आच्छा ओमफ्राय मामोन? आच्छा जास्ट आं नोंथांनि दानि मोनसे भिडिअ नायदोंमोन बै कम्पानियाव फैसा थगायजानाय माबानाय आं हायद्राबादाव थायो एक्सुवेलि। औ बे खोथायानोथ' बिराद जोंनि बर'नि गेजेराव बिराद थगायजाबाय थायोलै बर'फ्रा। आच्छा माने बिराद मोजां कम्पानियाव मोनदों बेखौ होदों। आच्छा माने कम्पानियाव हाबनानै फैसा थगायजाबाय थायो नामा? मिनिमाम मेक्सिमाम जोंनि आसामावनो थगायजायो। बांसिनानो ना? आसामनि बर'फ्रा मानो होनबा आं खोन्थानि बाबु आं मिथिबाय जोंबो बिदिनो गोदो थगायजादोंमोन। आच्छा कलकातायाव लाबोजादोंमोन। कलकातायाव ना आं खोनादों मैयाना दाख्लैसो सासे मानसिया आरो बर'ना लाबोबावबाय। मोसौ फाननानै थांलायनाय माबानाय बर' मानसियानो गुवाहाटिनिफ्राय लिंकआप खालामनानै लाङो बिसोरो। बेनिफ्राय कलकातायाव थांनानै ओंखारनोबोआ बेगफोरखौ दांनो ओरैबायदि खालामो। गोदो आं हायद्राबादाव सफैनायनि सिगां बेयाव खनसे जों जादोंमोन। ओमफ्राय जोङो न'आव थांफिननानै बे थगायग्रा मानसिखौ हाजों फाननानै जों फैसा लाना फैफिनदोंमोन। आच्छा ओमफ्राय बेनिफ्राय दा बाबु नों दा भिडिअ बायदिसिना खालामनायाव बिराद मोजां खालामबाय थायो नोङो बेनि थाखाय थेंक इउ। बेनिफ्राय गोबां बर' गथ'फ्रा मा खालामो मिथिबाय बिमा बिफानि खोन्थाया गोरों गोरा मानसिनि खोन्थाया साख्रिखौ ओरैनोथ' मोना नोंथां नङा होमबा? बेनिफ्राय नोंथाङा ओरैबायदि मोनसे खोथा बुं जाय खामानियानोखि मोजां बे खामानि जाय खामानिखौ माने खोन्थायालाबानो खामानियाव बे गाज्रि खामानि होनना हमना ला। जाय मोजां खामानि बेखौ खोन्थाजोबनासो खामानि मावगोन नङा होमबा नोंथां? खामानि मावगोन नंगौथ' आरो। दा ओंखायनो जोंनि बर' गथ' अनेक थगाय जायो बिमा बिफानिफ्राय हा फानो मोसौ फानो। बेनिफ्राय आरो माखासे सुबुंफ्रा माने हाबनो थाखायनो गावनि बिमा बिफाजों दुम दाखाल खालामलायोबो खायसे। ओमफ्राय आरो थाङो आरो बिमा बिफायाबो खायसे सापर्ट खालामो मोजांखौ होननानै मानो होनबा जेबो मिथिजोबा नालाय। बिमा बिफाया बयबो बिमा बिफाया साख्रि मोनगौबा मोनगौबा जायो खिन्थु दा सासे गथ' BA फरायनाय नङा होमबा? बेथ' मिथिनांगोन ना। बिमा बिफायाथ' आनपढ़ जाबाय हमना ला बे गाव मिथिनांगोन ना। साख्रिखौ बोरै मोनो। दिनै आं हायद्राबादाव 20 बोसोर जाबायबाबो मिथियो 20 बोसोर आं साख्रि मावो हायद्राबादाव। आंनि गथ'आबो दिनै कम्पानि मावो। कम्पानियाव साख्रि मोननोबो नोङो 8 बा 5 टाइम राउन्ड 4 राउन्ड 6 राउन्डआव लागै होनाङो। ओरैनो साख्रि मोना नोंनियाव नलेजआनो गैया मा नों बोरै साख्रि मोननांगौ जाखो। बेनिफ्राय बाबु ओमफ्रायथ' गोबां नोंथाङा बहुत माबा भिडिअ खालामो आं माबा बाबुनि माबाखौ इउटुबखौ नायबाय थायो आङो। थेंक इउ स' माच। कन्टिनिउ नायो आङो जोङो ब्रेकफास्ट जायोना 10:40आव ब्रेकफास्ट बै समाव जानाय समाव साहा लोंनाय समाव आङो खुलिनानै नायो गोदान मा भिडिअ फैदो बेफोरखौ नायो आरो आं बे बर'फोरनि राजनितिनि बायदिसिनाखौथ' होयो नालाय नायनोनो बालायलांबाय बेखौ नाया जों ओंखायनो दा। आदै थेंक इउ स' माच कल खालामनायनि थाखाय। हायद्राबादनिफ्राय कल खालामदों होनदों नामा? आं हायद्राबादनिफ्राय आं हायद्राबादावनो थायो 20 बोसोर। आं फुरा फेमिलि थायो आङो।